स्पष्ट खाम्फा बरगयारिनि जेसेबां फरेस्ट डिपार्टमेन्टआव गावनि जाथि बंसखौ साख्रि होनायफोरा दिनैसिम मैदेर मावद जानानै मैदेरनि खोमोनखौनो दांफेराखै आरो बिथां बायदिया दिनै जोंनि सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो समाया आरो लासिं सिं बियो लाजिनो गोनां बाथ्रा जेनुइनलि गरसे फैसा होनाङालासिनो इन्टारभिउ होनानै जाय पास खालामगोन बेनो साख्रिखौ मोनगोन बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सरकारनि जानानै बुंथिनाय जाबाय। बहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि होनो हालाब्ला बे बिटिआर गभर्नमेन्टआ बे बिटिआरआ अब्ला बे बिटिआरखौ मानो मावगौ जोंनोलाय जोंनि स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआरखौ जोंनो मानो नांगौ एबाय साख्रि सासे होबाय होननानै नोंथाङा खोन्था आरो बिथांमोना प्रमान होथों जे जि सिलेक्शन जादों बे आसामनि थाखायसो जादों जोंनि बिटिसिनि थाखाय जायाखै होननानै बिथांमोना प्रमान होथों जों जेसेबां मिथिगौ बियो सेन्ट्रेलाइज सिलेक्शन अल आसामनि इनक्लुडिं काउन्सिल्स दा बेखौ काउन्सिलनि नेताफ्रा गावहानो साख्रि होनो हानायनि क्षमता दं बेखौ मानो हगारना लानांगौ मास्टार साख्रिखौबो जुदि मोनसे खोन्थाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनानै स्पष्ट बुंना होनो नागिरदों रायजो राजानि गेजेराव दिनै खाम्फा बरगयारिया जोंनि प्रमद बर' बिथांखौ आंखौबो मुं लादों आरो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोरखौबो मुं लादों जों बिटिआर सरकारालायनो बा प्रमद बर' बिथाङालायनो जोंनि पावार एन्ड फांसनखौ आसाम गभर्नमेन्टनो फानबाय नेभार बे बिदि नङा बिथांमोननि बुंनाय बायदि जों मावाखै बिथांमोना दिनै पलिटिकेल सालना खालामनानै बर'नि गेजेराव आखु माने बिभाजन खालामफिननो नागिरदों हिन्दु मुसलमान डिफारेन्स लाबोनो नागिरदों बर' मुसलमान कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों बेफोरनिफ्राय जों मिडिया नोंथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखाय जों मेसेज होनो नागिरदों मानोना दिनै स्टेट लेभेलनि जाय 3rd ग्रेड 4th ग्रेडनि पस्टफोर दङ बे पस्टफोरनि इन्टारभिउ लादों बेवहाय बिटिआरनि मोनसेबो पस्ट खालिया बेवहाय हाबसना आरो मोनसे बाथ्राखौ जों बाख्नायनांगोन हिमন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিব কিয়নো যোৱা 17 বছৰে বিপিএফৰ কালত বিপিএফनि समावहाय जोंनि बिटिआरनिफ्राय रावबो आसामाव साख्रि मोनहैयाखैमोन इन्टारभिउ होनानै किन्तु हिमন্ত বিশ্ব शर्माया दिनै जोंनि बिटिआराव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जमा दोननानै गावसिनि आसामनि पस्ट खालियावहाय बा पस्ट क्रिएशन खालामनायाव जोंनि बिटिआरनि गासैबो जाति जनगोष्ठीनि सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोनफोरा निबनुवाफोरा संस्थापन मोन्थों होननानै दिनै इन्टारभिउआव बाहागो लानो होदों हाजार लाख मानसिया दिनै इन्टारभिउ होदों आरो बिसोर गाबोन साख्रि मोननो थांगासिनो दङ किन्तु बिदि होननानै जों बे नङा जे जोंनि बिटिआराव थानाय 1100टा पस्ट खालिखौ जोङो आसामनो फानदों 11टा पस्ट खालिया जोंनि आखायावनो दङ आरो बेखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय जोङो इन्टारभिउ होनानै गासैबो पस्ट खालिखौ सुफुंनाय जागोन आरो बेजोंनो आङो दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ चेलेन्ज खालामो जोङो नोंथां बायदि सार्थ बायदि नङा नोंथाङासो 17 बोसोराव गावनि जाथिखौल' गावनि न'खरखौल' दिनै साख्रि होनानै जोंनि समाजखौ नंखाय लामाजों दैदेनलांदों मानोना नोंथां बायदि लुबैसुला दैदेनगिरिनि थाखायनो दिनै 750 जन बर' सेंग्राफोरा फरेस्टआवहाय बिना फैसायै फरेस्ट रैखा खालामनो थाखाय खामानि मावनानै दं नोंथाङा साख्रि होगोन होननानै बिथांमोनखौ दिनै 12 बोसोर 13 बोसोर 15 बोसोर सोसनना दोनदों किन्तु बिथांमोना खुदैजों मोदैजों दिनै फैसा गरसे गैयालासिनो जोंनि हाग्रा बिफानखौ अनसायगासिनो दङ मोनसे खोन्थाया स्पष्ट खाम्फा बरगयारिनि जेसेबां फरेस्ट डिपार्टमेन्टआव गावनि जाथि बंसखौ साख्रि होनाय सोरखौबा मैदेर मावद बानायनाय सोरखौबा फरेस्टार बानायनाय बिथांनि मानसिफ्रा दिनैसिम मैदेर मावद जानानै मैदेरनि खोमोनखौनो दांफेराखै आरो बिथां बायदिया दिनै जोंनि सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो समाया आरो लासिं सिं बियो लाजिनो गोनां बाथ्रा बेनिखायनो समस्त जोंनि बिटिआरबासिनि गासैबो जाति जनगोष्ठीखौ जोङो खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो खुनु पक्षपातित्व खालामाखै जोङो जोंनि गेजेराव कमिउनेल माने डिसक्रिमिनेसन लाबोनो नागिराखै रावखौबो जों आन्डार एस्टिमेट खालामनो नागिराखै रावनिबो जानानै जों बायसनेस खालामनो नागिराखै जोंनियाव जा पस्ट खालि दङ बे पस्ट खालिफोरखौ जोंनि बिटिआरनि गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा जेनुइनलि गरसे फैसा होनाङालासिनो इन्टारभिउ होनानै जाय पास खालामगोन बेनो साख्रिखौ मोनगोन बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सरकारनि जानानै बुंथिनाय जाबाय।